जोंनि जे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअ बिथांमोनखौ जों जोबोद बाख्नायनांगोन। बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो जे हाग्राखौ प्रटेक्शन होनायनि थाखाय बिथांमोना खामानि मावबोदों आरो बिथांमोनजों जोङो जोंनि बर' माहारि फरायसा आफाद आरो जोंनि बे जोंना मानगोनां दावराव देख्रेबसार आरो माखासे आफादफोरा जयैनो गोबांबार जोङो बे हाग्राखौ प्रटेक्शन होनो थाखाय बै गामि जि गावबुरा प्रेसिडेन्ट सेक्रेटारिस बिथांमोनखौ लेंहरनानै जों गोबां मिटिंबो खालामबाय। जिहेतु जोङो हाग्राखौ प्रटेक्शन होनो हायोबा जोंहा मा बेनिफिट्स दं आरो जोंहा दिनै माखासे गोमानाय जिब जुनारफोरखौ फोथांफिननो थाखाय जों माबादि जों सिनसियार जानांगोन, जोङो दायथ' लालायनांगोन गावजों गावनो। जिहेतु बाहेरा मानसिफ्रा फैनानै हादान सिफायनाय बेफोरखौ नोजोर होनांगोन आरो जोंनि मानसियानो जि दंखायो बेनिफ्राय आरोबाव हाग्रा सिफायनायखौ दिनै बोरै होबथानो हागोन बेखौ जोङो जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअ बिथांमोनजों जों गोबांबार जों मिटिं खुंनानै इभेन रेन्जार जोंनि फरेस्ट अफिसार्सफोरखौ लानानै जों हाबा मावबोबाय थादों आरो बिथांमोना दाबो मावबाय थादों। बाट आनलाकिलि बिथांमोना उइदाउट एनि गभर्नमेन्ट माने सापर्ट गैयालासेनो बिथांमोना एनजिअ हिसाबै मावबोबाय थादों। आं आसा खालामदों बिथांमोना गोबां जिबजों थांनानै मालाबा दंफां दाननाय मालाबा जिब जुनार गावथारनाय बिथांमोना हमफैदों एबा बिथांमोना माने प्रटेक्शन होदों, नोजोर होदों। दा बिथांमोना थांनांगौ फैनांगौ गारिनिबो बुहुत माने खरसा थायो। दा बेफोरबादिखौ गावसोरनि पकेटजोंनो बिसोर एडजास्ट खालायलायनानै जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टखौ मोजां मोननानै बिथांमोना खामानि आगोलनिफ्राय मावनायखौ जों नुनो मोन्दों। दा आङो दिनै आफादनि बिबानगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंनो लुबैदों दि जोंनि आसाम गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ जे जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअनि जे 385 ना जि मेम्बार्सफोर दं बिथांमोननि जे सोलिनाय बिथांमोननि मावनो थाखाय जि माने फाइनान्सियेल सापर्ट होनांगौ बेखौ जाहाथे फैबाय थानाय समाव गभर्नमेन्टआ होयो बेखौ आङो जोंनि बर' माहारि फरायसा आफादनि जानानै आङो गभर्नमेन्टनिसिम खावलायनो थाबाय। दिनैनि बे दंफां गायनाय हाबाफारि जोंनि क'क्राझार जिल्लानि नैबे जोंहा सिखना जोहोलाव नेसनेल पार्कनि सिङाव थानाय नैबे साम'खा दैसा सेराव जा जोंनि मानगोनां एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट एनजिअ बिथांमोननि दैदेननायाव आरो बेजों लोगोसे जोंनि बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो जोंहा दिनै जोंनि 135 इक' टास्क फर्स आरो बेवहाय जोंना WTI बिथांमोननि जि कलाबरेसन खालामनायाव दिनैनि बे दंफां गायनाय हाबाफारिया मोजाङैनो मोजां जाफुंसारबाय। आरो बेसिकेलि बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों दि जोंहा दिनै बे एरियानि नेटिभ बिफांफोर जाय बे ओनसोलावनो मोनो आरो जाय बिफांफोरखौ गायनानै दिनै बे लकेलनिनो जिब जुनार बिथांमोना बेनि फिथाइखौ जानानै थांनानै थायो। आरो बेराफारसे बे बिफांखौ गायनाय लोगो लोगो जोंहा दिनै बेनि आबहावाया मोजां मोनसे थासारियाव फैनायनि मोनसे परिबेस फैयो। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे ओनसोलावहाय जि थांनाय समावहाय जिहेतु बिफां लाइफां दानफायनायनि गेजेरजों जे जोंहा माखासे अखा हानाय बेफोरबो माने प्रब्लेम जानानै फैदोंमोन, खम अखा हानाय आरो बेजों लोगोसे जोंनि बेनि जे माने टेम्पारेचार्स बेबो दिनै राइज जादोंमोन, गरम बारा जादोंमोन। आरो बेजों लोगोसे जोंहा नैबे दैनि वाटार जि लेयार्स बेयो दिनै गाहायसिनाव थांबायमोन। दा जोंहा दिनै जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट बिथांमोननि जि प्रेक्टिकेलि नुबोनायाव बे जोंहा दिनै बे साम'खा दैया बै समाव रानबायमोन। दा बिफां लाइफांखौ दिनै बांसिन केयार खालामनायाव बिफां लाइफां बांसिन गायनायावहाय दिनै बे दैया फ्रन्टआव फैफिनबाय आरो जायनि गेजेरजों बे बिभिन्न बिफांनि रोदा रुदु बे दैया बोहैबोनायावहाय बे दैयाव दुगैयोब्ला जोंनि माखासे स्किन डिजिसफ्राबो दिनै खारो। बेयो मोजां मोनसे जोंनि माने अर्गानिक माने मोनसे माबा बियो जोंनि थाखाय प्रफिट बियो। आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै दंफां गायनायजों लोगोसे गोबां जिब जुनाराबो थांनानै थायो आरो बेजों लोगोसे जोंहा जिहेतु नेसनेल पार्क डिक्लेयार खालामबाय हिसाबै दा गोबां टुरिस्टफ्रा दिनै जिब जुनार दंफां लाइफां दिनै मोजां थासारियाव थायोब्लासो फैयो नायनो। आरो जेब्ला जोंहा मोजां मोनसे आबहावानि गेजेरजों बांसिन टुरिस्टफ्रा फैयोब्ला जोंनिनो बे ओनसोलनिनो थागिबि सुबुंफ्रा गोबां माने इमप्लयड जायो। सोरबाबा दिनै हटेल, सोरबाबा गारि सालायनानै साहा दखान होनानै गोबां माने बिजनेस सेक्टरावबो जोंहा आपलिफ्ट जायो, जौगानाय मोनसे परिबेस फैयो। आरो बेजों लोगोसे जोंनि लकेल इउथ्सफ्रा दिनै इमप्लयड जायो। बे गिदिर मोनसे थासारि। आरो जाय जोङो दिनै नुनो मोन्दों काजिरङा नेसनेल पार्क बादियाव इयारलि दिनै 5,000निबो बारा 1 लाख दिनै माने टुरिजम माने मानसिफ्रा बाहेरानिफ्राय फैयो। आरो बे ओनसोलनि मानसिफ्रा दिनै गोबाङानो दिनै थांनानै दङ।
दा जोंहा नैबे हिमालयानि फुटहिल जि जोंनि रायमना नेशनेल पार्क मानास नेशनेल पार्क आरो सिकनाझर नेशनेल पार्कआ बे जोंनि मोनसे बिराद नेचुरेल जि जिब जुनारफोरनि थाखाय मोनसे सोरगोबादे थांनानै थानायनि एबा माने गेलेनायनि मोनसे एरिया जेरावहाय गोबां बिफां लाइफां दं आरो जि जायगायावहाय जोंहा दैनि अभाब गैया आरो जि जायगायावहाय ब्रिटिशनि आगोलनि समावनो बे ओनसोलावहाय गोबां जिब जुनार दंमोन माखासे रेकर्डस माबाफ्राव जों नुनो मोन्दों इभेन दिनै गान्दाया बे ओरै टटेल डुवार्स एरियायाव दंजोबोमोन नाथाय माखासे समनि गेजेराव जोङो दिनै कनसियास नङैयाव जोंनो फोजोबस्रांनानै लानांदों दा जोंहा दिनै बे ओनसोलखौ जों प्रटेक्सन होनो हायोब्ला आरो बै जिब जुनारखौ जोङो लाबोफिननानै रिभाइभ खालामनो हायोब्ला बे जोंनि बिटिसि बड'लेण्ड ओनसोला बे नेशनेल लेभेलाव बिराद रिकगनाइज जागोन आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बेयो मोनसे टुरिस्ट हाब जानानै फैगोन